दिनै नायनांगोन जोंनि गणेश समितिनि सिङाव थानाय सारा बिसिडिसिनिबो सिङाव थानाय बरापारा गामि सभा मोनसेया पार्टिनि हाबाफारि लानानै बेवहाय दिनैनि जिथु हाबाफारि आरज बादायनायनि हाबाफारिखौ बेखेवनाय आंखौ लेंहरनायनि थाखाय बे पन्साय आफादनि दैदेनगिरि गोसो गोरबोजों साबायखर बावनाय जाबाय आरो रायजो राजा बिथांमोनखौबो आं गोसो गोरबोजों आरो नुजाफैनाय जोंनि गणेश समितिनि सिङाव थानाय आरज मोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि आर'जखौ बावहरनाय थाबाय जिहेतु धोरोम बिथिङाव बाथौ धोरोमाबो दिनैनि समाव जोबोद बाख्नायथाव खामानि मावबाय थादों धोरोम बिथिंजों खौसेथिनि लामाखौ बिथांमोना बजबनानै खामानि मावलांनायनि थाखाय आं सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौ आङो जिहेतु दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायजों गोदो थानसालिफोरानो गैयामोन दायो सुबा गामि जिल्ला माने सेन्ट्रेलसिम जोङो बाथौ थानसालिखौ मोननो हादों दा बेनिखायनो जाय जेरैबायदि नितिजोंनो सोलिया मानो बाथौआ बाथौआनो इसोरनि दरबाराव सिनायथिनि थाखाय बर'खौ बर' हिसाबै बाथौनि गेजेरजोंबो बर' माहारिखौ सिनायथि होनो हानाय मोनसे बिथिङा फैबाय थिग बेबादिनो थांनाय चेलामारियाव जानाय गौमा आरजनि गेजेरजोंबो इसोरनि दरबाराव मोनसे सिनायथि होबाय जेरैबायदि माने बागुरुम्बा मोसानानै हारिमु बिथिंजों बर' माहारिखौ जा आसामावबो जे बड'लेण्डनि सिङावबो जे बर' माहारि हिसाबै दं बेखौ जोङो सिनायथि होनो हाबाय आरो जिहेतु बाथौ गौथुमनि दारै दुलाराय बाथौ गौथुमनि दारै गांसे बाथौ थान्दै आरो गोथार मैखुन बेबादि धोरोम बिथिंनि बिजाब बा धोरोम बिजाब हिसाबै लिरनानै लिरथुमनाय जाबाय दिहुननो हाबाय बे गांनै धोरोम बिजाबनि सोमोन्दैनो बिश्वनि दरबाराव बर'खौ बर' हिसाबै बाथौआबो जे मोनसे धोरोम बेखौबो जोङो सिनायथि होनो हानाय जों मोननो हाबाय बेनि थाखायनो आं गनायो आं सिबियो अराय खुलुमो जिहेतु धोरोमखौ गोनांथिनि जाहोनानो जाबाय मानसिखौ जिउखौ दैदेननो थाखाय जोङो धोरोमखौ फालिनांगौ जायो धोरोमा माने ध्यान दङ ध्यान खालामनांगौ त्याग खालामनांगौ माने नेम दङ निथि दङ परम्पराखौ मानिनानै सोलिनो गोनां जायो बेनिखायनो मानसिनि जिउखौ दैदेनलांनोब्ला धोरोमा सिगां धोरोमाव थाब्लासो इसोरखौ मोननो हायो दा बेनिखायनो जोङो धोरोमखौ एंगारनानै मालाबाबो सोलिनो हाया दा मानसिया जेला मुलुगाव फैयो बे मुलुगाव जेला मानसिया फैयो मोनथाम जायगा लानानै फिन थांफिनो दोरसिनि बारि जोनोमनि बारि आरो थैनायनि बारि बै गोरबोआव थानाय समावबो 10 माह 10 दिन उदैयाव थानानै मोजाङै मोजां जोनोम जानो हायो आरो जोनोम जाखांनानै देरनानै लावनानै जुलि जानानै गथ' गथाय खांनानै रायजो जानानै बोरायनानै मोजाङै जे थैलांनो हायो बेनि थाखायबो जों धोरोमखौ गोनांथार आरो थैखांनानै मोजां खामानि मावनानै जेन सोरगो रायजोआव बेनि थाखायनो जों मानसिनि जिउआव धोरोम बिथिंजों सोलिनो गोनां नोंथांमोन इसोरखौ गोनांथियानो जाहैबाय सान्थि थांनोब्ला इसोरनि दरबार नोंखौ दैदेनगोनसो इसोरनि दैदेनगोन जिउआव सोर हेफाजाब होफागोन बिमा आरो बिमा बिफाया जाबाय साख्रि भगबान बेखौ जों नुनो मोनो आरो जायखौ जों साकार भगबान राफा बिथांखौ न'खराव बे इसोरा सानना लानो हायोब्ला निस्सय बियो इसोरनि मोननो हागोन बेबादि गोरबोआव थायोब्ला सान्थि थानो हायो आं बेखौनो दिनैनि आइ आफा बिदा फंबाय बयबो खौसेयै थानो थाखाय बिथिंजों सोलिनो थाखाय खावलायनानै